मोजां मोनदोंना आबै? औ आबै एसे रुवायनायफोरखौ खमायनाय बिदि मोनदों र'। दिनैनिफ्राय बेबायदि गोजान थांनांला आबै नों हालाना? औहाय आबै आं आरो बे गामिसो नालाय दसे थांबाय बेयावनो बिदि जाबाय। बैसोजों लोगोसे हायै जालाङो मानसिफोरा। थांनांला दिनैनिफ्राय। जागोन दे थांला। र' आबै र' बेलथायनि र'। दे बे फारसेखौ नानानै नानांला दे आबै। आखाइ रुवायबाय नोंनाबो। र' बेखौ नाथानि र' आबै बे फारसेखौ। दे। जानजिखौ नानाङा आबै जानजिखौ एसे नाना होनि दे। जानजिखौ नाथ'नांला दे आबै। बे आखाइ आथिङावनो एसे मोजां मोनबाय आङो। जागोन दे आबै जागोन जासिगोन खस्थ' जाबाय नोंहाबो नासोबाय। मा जाखो आबै? आबैया मोदोम सासोदोंनो आथिं आखाइसो नाना होदों आं। आबौ मानसि लिंहैनायानो नै एसे सादों। मानोथो नों लिंहैनाय आबै नोंहा दसेनो बेबायदि मोदोम सानाय आथिं सानाय जाखायो बुरिबाय। आइ दङना आइमोना आगैमोना लिंगोन नों मानो थांनाय? थांबाय आबौ लुगैनानैनो। दे गाबोन मुलि लाबोगोन दे आङो नङाब्ला डाक्टरनाव थांबा ओंखार गाबोनो। आबैना बेबायदि जाबाय थायो डाक्टरनावसो देखायनांगौमोन खोमा खेबसे। नाङाहाय नाङा थाङा आं डाक्टरनाव बे बिजि सिजि लानो बासोयो आं। आरो बे आंना ओरैनो न'आव थाबाय थाबा जेबो जाया। हायै हाखुयै हाखुयै खामानि मावबासो जायो। आंथ' दा जेबो मावखाया बे थांना लानायखौसो जाबाय। आं माबाया थाङा बाफ्रे आं मुलि बिजि लानो बासोयो। नोंना बेबायदिखायनोथ' हामाखै बेमारा बे गोरलै गथ' बायदि बिजि लानो बायो गियो मुलिबो जाया मोजाङै। नाङा आबौ नाङा थां ओंखाम सोखाम जाहैदो नोंसोरो। दे थाङाबालाय गाबोन मुलिखौनो लाबोना होफै। दे दाहाय साबावबा लिंबानो जाबाय आबै दे। दे जागोन दे थां नोंसोर थां। I'm so tired. मेंबाय आं दिनै। दुगैनांगौ र' दुगैनि। बे गब्लिया अबाव थांखो बियो? आं फैब्लाथाय आंनि बुस्थुफोरखौ आङो रेडि दोननो बुंखायो। बे गब्लिया एसेबो खोनासङा बुंनायफोरखौ बुंनाय बायदि मोना मोनजादोंनि फिसाया। गब्लि come here fast गब्लि ओइ पेंगिनि फिसा पेंगि जात मानो फैयाखै नोङो? खोनायाखैमोन आं आब'। खोनायाखै? मा खोनायाखै नोङो? मानो खोनानांगौ नोङो? नों आं फैनायखौ नुदोंना नुवाखै? आं इसिङावसो दंमोन आब'। मा इसिं हो? आं फैनाय लोगो लोगो आंनि न'आव फैनांगौ नोङो। आंनि रुमाव नुजाफैनांगौ। आं नोंखौ बुंदोंमोन आं फैनाय लोगो लोगोनो अरेन्ज जुइस लोङो होननानै। मोनजारोङिनि फिसा बिखारि जात गैयि रायजायाबो खामानिफोरखौ मोजाङै मावनो रोङा। आं बुंदोंना अबाव आंनि जुइसा लाबो माबोरै अरेन्ज जुइसा? औ आब' लायनो र'। स्टुपिड रुवाथि। खोनासं बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासङालासिनो मानो ओंखारलाङो? थावेला थावेलखौबो दोननो होखायोना आङो। आं फैनाय लोगो लोगो आंनो मोनथामसो बुस्थु नांखायो। आंनो दुगैनो दै गुदुं नांगौ आरो बिसिनायावनो थावेला आब' आं दुगैनानै माजों फुगारनांगौ? माजों फुगारनांगौ आङो? आब' थावेला बाथरुमावनो दंखायो। मा बाथरुमनिया एक्सट्रा आरो आंनो बे न'आवबो नांबावगौ मोखां हुगारनो टावेल। स्टुपिड बुजिया नामा? मोनसे खामानि मोजाङै मावनो रोङा ओरैनो फैसा लागारदों। नोंना बांद्राय जादों। नों बायदि रुवाथिखौ मोनजारोङि फिखारि रुवाथिखौ मानो लाखिदोंथाय पापाया हमनोनो मोनाखै आङो। बारा जाबाथाय नोंखौ गेट आउट खालामहरगोन आंनि न'निफ्राय। आन्डारस्टेन्ड? आरो आंनि गस्लाया गाननाय गस्लाया इस्त्रि होनानै लाबोदों लाबाखै नोङो? इस्त्रि होनानै दोनदोंना दोनाखै? माबारै जल्दी फास्ट माबार आंनि गस्ला टावेल आरो जुस माबार लायखा। आरो जुदि बाथरुमाव जुदि दै गुदुं गैया नै नोंखौ लायनि आब' लायनि। I don't understand. पापायाबो अबेनिफ्राय मा फिखारि हमनानै लाबोयो आंनि न'आव। खामानि मावनो रोङा मानो रोङा। आरो जुदि नों आंखौ बेबायदि खालामबाय थायोना आंनि खामानिफोरखौ जुदि आं मावनो नोंखौ बुंबाय थानांगौ आं हले पापाखौ कमप्लेन होनानै नोंखौ गेट आउट खालामगोन आंनि न'निफ्राय। मिथिबाय? मोजाङै बुजिनानै लाखा रुवाथि। र' साला बे हौवाया फैथों र' बियो बे दामब्रा हौवाया फैथों र'। बिराद मोजां मोनोना बिसाखौ र' दा बुंगोन र' आङो मा बुंगोन बियो र'। बिसोरखौथ' बिराद मोजां होननानै सानो आंखौसो रायबाय थायो थाङा मुवा होननानै। दा मानो लिंजायाखै फैथों र' बियो र' बेखौनो होगोन आं। कर्ट मेरेज खालायनानै बयनोबो गामियाव साहा लोंहोगोन साहा गल्ला बयखौबो लिंदों। जोंहाखौलाय माथो लिंनोनो फैयाखै?
आंलाय माथो न'आवनो सानसे हरसे दङ अबाव हर जालायलांबाय गैयाद' फैयाखैयानो सायावसो ओरैनो मोजां देखायफ्लायो आंनि हौवानि सिगाङाव दालाय माथो लिंफैयाखै मानो लिंफैयाखै आयौ मा एसेबां फाफि गाज्रि मानसिहाय बिसोरलाय बिमायनि न'खौनो लिंफैयाखै हाबायाव आंखौ लिङाबाबोथ' बिमाय आरो गथ' सानैखौ लिंफैनांगौना साहा लोंनो एथ' फाफि मानसि बिसोरो र' थांथ'र' बिखौ कट मेरेजाव थांनो होआ आं फाफि हौवाया आंखौसो सेवनाय गोसो गाज्रि होननानै बुङो दा नुदों बिसोर एसेबां गाज्रि मानसि आंजों जि गाज्रि दिनै थेवबोथ' लिंफैनो हागौमोन बिमायानो हाबायाव साखि जानो थांगोन थेवबो साहा लांफै होननानै बे कट मेरेज खालि जोंहा खाना जाहोगोन साहा लोंहोगोन साहाबाबोथ' खाना नङाबाबो बिखौबोथ' लिंफैनो हागौमोन ना आं थाङाबाबोथ' जोंहा गथ'फोरा थांगौमोन आरो थांनो थाङिखौलाय मानो नांगौ लिंनोथ' नांगौ ना बियो मोनसे माबानि खोथा बिमाय बिमानैनि न' थाङिखौ मानो नांगौ खेबसेथ' लिंफैथारनांगौ बाबरे एसेबां गाज्रि गोसो सेवनाय गोजाहाय मानसिफोराबो फैथों र' बे फाफि हौवाया फैथों बिखौनो जारिगोन आं फैथों र' ओइ बिमा अखा हागोन खोमालै साइकेलखौलाय मानो थिखांना दोनासै बारान्दायाव नोंफादायाव होन नों आं थिखांना दोना दि नुदों नोंनि बिजामादै गोदान मोननो गोनां बिजामादै लोङा बुथार लोङा माथो कट मेरेज जानायनि खाना जाहोगोननोहाय खाना माने साहा लोंहोगोननो माथो मानसिफोरनो फुरि रुथि ना मा गला बेफोरखौ जाहोगोननो माथो गामियाव माथो बयखौबो साफा न'खरसे लिंदों अबाव जोंहाखौलाय माथो लिंफैयाखैनो आंलाय माथो लिंगोन ना लिङा होननानै सानसे हरसे नेबाय नै हर जालायलांबाय गोबाव नुजाफैयाखै माथो लिङाखैयानो नुदों नोंनि सनमाना बेन' लिङाखै नामा जोंहाखौ ओहो लिंदों आंसो थगायदों आं गोसो सेवनाय मानसिना थगायदों आं ओरैनो बुंदों लिंदों थांबानो जाबाय लिङालासिनो लासिंसिंदों जाहैबानो जाबाय लिंमाराखै बयखौबो लिंदोंनो माथो बुंगासिनो सल' खनबाय थानाय बायदि मोनदों नामा नोङो आंखौ मा बुंगासिनो आङो गाख्रब गारमा फुवार खोनाया बावदों खोमा गाबोनफोर लिंफैगोन बे बावदों नोंहालाय मा बिसिनि साइड लाखागोन आरो बावदों थां जोंहा न'खरसेल' बावगोन जोंखौल' बावगोन मालायखौ लिंजोबनानै देनाय गाबोन सानसेखौ नाय बावदोंबोथ' जानो हानाय सोरखौबा खिजानि लिङाखैयानो नोंहालाय अबेनिफ्रायथ' मोनथिजोबखौ लिंदों होननानै गिदिर गामि गंसे गाबोन लिंनोबोथ' हानाय सम दङ नायबाय था खोन्थाखाबाय आङो एसेबां अफमान आंखौ सैयाबाबोथ' नोंखौ आरो गथ'फोरखौ लिंनो हायोना साहा लोंनो थांनो नायबाय था जुदि लिंफैया नोंबो थांनो मोनखाया कट मेरेजाव साखि जानो खोन्थाखाबाय आङो हौवा साला फाफि नङाबा नोङो फैनो मोनखाया न'आव गानो मोनखाया नों जुदि थाङो लिङियावबो जुदि थाङो नोङो अफमान सनमान गैयानो खोन्थाखाबाय बालुवा Oh my god! दहायनि रिल बानायनाया 20k views जाबाय I'm so happy 20k views 20,000 views जादों दहाय दैमायाव बानायनाय रिलाव होनाया वाव आरो गाबोनो मोनसे गोदान लकेसन नागिरबावनांगोन माबायदि कमेन्ट हरदों नायनि र' मा होनदों wow baby you are so beautiful होनदों सोर बे खुट्टा बिलाय बेबायदि मेसेज हरदों आंनो मा होनदों जोंसि गोरान बायदि साइज गैया होननानै बुंदों इउ साला नोंखौ खाथियाव मोननांगौमोन बेफोरबायदि मेसेज फैब्लानोथ' रागा जोङो आङो मबाइल एखे सेफाजोंसो लुबैथारो आङो आंखौ जोंसि गोरान बुंनो फैदों नायसिगोन दा जुस बियो Chi! एसेबां खोथिया जुस गाज्रि जुस ना दैनि रोसि बियो बे गब्लिखौ आङो ननसेन्स रुवाथि गब्लि come first मा फिक्कारिफोर लोंग्रा जुस बानायदों नोङो बेखौ गाज्रि गुज्रिनो बे जुसखौ लोंनो हायो नामा मा बायदों मा नों मासो बुंनो फैदों दानो खर'आव लुलाना होगोन आङो बे जुसखौ मोनथिबाय जुस बानायनो रोङा नामा नोङो मोनथिया नोङि मा सिनि गैया बेयाव सुगार माने गैया बेबायदि एसेबां गन्दा गाज्रि जुस लोङो नामा फिक्कारि मोनजायैयासो लोंगोन नोंनो लों मोनथिया नोङि दानो लुलाना होजोबगोन आङो खावलाय खर'आव मोनथिखा गोदान बानायना लाबोगोन हर ननसेन्स डाफार बुरबक मूर्खनि जात माबाय लाबो आंनो गोदान बानायनानै हर लाबोगोन आं गोदान सोरांबाय नामा दिनै बिराद थाब सोरांनाय बायदि मोनबाय आं मा थैबाय बिसिनायाव मा थैबाय मा थैबाय अफिन थिंगारखौ मा थैबाय जानांगौ
आखायावलाय मोखाङाव थै गोजा नामा आंना बयनिफ्राय थै नांगौ गन्थंनिफ्राय थै गदों नामा आंना बे माखासे थैया बिसिनायाव एसेबां थै आंनि गन्थंनिफ्राय गदों नामा मा जाखो आं मा थै गजोबखो मा बिसिनायाव थै गोजा थै गोजा मा थै गोजा खुगानिफ्रायसो गना दंमोन नामा ना गन्थंनिफ्रायसो गखो नों हराव गुजु गुजु गनाय माबोरै गखो बे थैया आं गनखौनो मोनासै आगोलथ' गफेराखै आंना बेबायदि थै माबार फुगारनि बाबुआ उथिनायनि सिगां नुनायनि सिगां सोरबा नुनायनि सिगां मा बेफोरो इसोर हुगारबाबो खारला गथा खाजोब्बाय दै लानानैसो हिस्रि लाना सुनांगोन राजाया उथिबा दा नुगोन रावबो सिखाराखै खोमा माबा दै लानानै साबोन लानानै माबोरै सुना होनि आङो सोरबा नुनायनि सिगां